Hai guys, man खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सानसुगुराव YouTube चेनेलाव फिन खनसेबाव गासिखौबो बरायजोबना लाबाय। गोबां साननि उनाव आरोना गाइसमोन आं गोबां सान भिडिअ खालामनो मोनाखै, मानि जाहोनाव नोंथांमोना एसे नायलांबाय थादों आरोना गाइसमोन। ओमफ्राय आं सोरबा बायदियाथ' एसे मिथिखादों नालाय जोंहानि आइया एसे गोसा जानायखौ, ओमफ्राय आङो बिदिनो गोसा जानानै मेडिकेलाव लांनायनि मोननैसो भिडिअ खालामना दोननाय दंमोन आरोना गाइसमोन, बेखौनो एसे नायलांफादों आरोना गाइसमोन। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै गाइसमोन, आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। मोजां मोनदों नोंखौ मोजां मोनदों आं नोंसोरखौ भिडिअ खालामदों So guys, बे समाव सेलान होबाय थादोंमोन आरोना, बिराद गोसा जादोंमोन, माथो साथो गैयामोन, थैनायनि अबस्थायाव फैदोंमोन आरोना जोंहानि आइया। एकदमबारे समाव बिराद गोसाथारमोन आरोना मा बुंनो, जेने थेने। ओमफ्राय एसे मोजां जाबाय आरोना सेलानखौ होनानै आरोना गाइसमोन फैयो। ओमफ्राय जोंहानि आइनि बिनानाव मादै जायो आरोना आङो। ओमफ्राय मादैया एसे हेल्प खालामबाय आरोना गाइसमोन। नाय लोगोफोर, नायलांबाय थादों, आं मेडिकेलाव फैदों आरोना रिपर्ट लांनो थाखाय। सान्दुं गोसालाय गाइसमोन, मा जादों मा जायाखै, ओमफ्राय आङो माबा लांनो फैदों आरोना। नै जोंहानि आइया गोसा लोमजानाय जादों नालाय, ओमफ्राय बेयाव डक्टर थिनहरनो थाखाय बिका हस्पिटाल लांनो फैदों आरो डक्टरनि सहि। जा भिर जाखायलै गाइसमोन, नै लामाखौनो बारग' हाया। गाइसमोन आंबो थाबायना फैगासिनो, नै हरैजाय थांदों आरोना। गारि बारनो नागिरदों आरोना, नै आं बारनोसै, मानसिफ्रा बारजोबसिगोन दा। नै गाइसमोन जारौ जारौ आपेल आं बायनो नागिरदों आरोना, दखानाव हाबफैदों आं। आपेल बायनोसै आं दायो बेयाव। ओमफ्राय जोङो न'आव डिस्चार्ज लानानै फैबायमोन आरोना, फैनानै ओमफ्राय जों चेकआपआव थांफिनदोंमोन बे समाव न'निफ्राय 8 तारिखआव। ओमफ्राय जों दा थांगासिनो आरोना गाइसमोन। ओमफ्राय मा जायो मा जाया नायलांबाय थाबावदो, बेखिनियानोसै आरोना। गुवाहाटि थांगासिनो जों दायो।
रिपर मेडिकेला जि मानसि जाखायोना नै दिनै समबार आरोना बिथिंजाय जोङो MRI नि रिपर्ट लांनो फैदों आरोना गाइसमोन हनै मानसिफ्रा जि दंखायो मा जाबाय साबाय मिथिया आङो होख्राबाय थाखानाय गाइसमोन जों नै MRI काउन्टाराव सफैबाय आरोना ओमफ्राय जों रिपर्टखौ लानोसै दायो सिङाव हाबनानै सिङाव हाबबोबाय आरोना गाइसमोन नै जि गुसु एसिथार गाइसमोन आं दायो नै रिपर्टखौ लाना फैबाय आरोना नै रिपर्टआ दा लानानै थांसै निउर'लजियाव देखायनो डक्टरनो आं दा लाना फैबाय नै रिपर्टखौ थांगासिनो लानानै थाबायलांगासिनो हनै नै निउर'लजियाव फैबाय आरोना गाइसमोन जा समायनाखा मेडिकेला ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोना फैसा एसे खम दङबा बेफोराव फैजायो आरोना सरकारि एसे खमाव मोनो आरो मेडिसिनफोरखौल' बायनांगौ एसे खमाव मोनो आरो ओमफ्राय बेथिंजाय ब्लग खालामगासिनो आरोना नै हनै गाइसमोन जों आंनि मादारा रेस्टिं खालामदों आरोना ओमफ्राय आं नै सरकारनि थाखाय नार्सिं फैहाय रुमाव बियो रेस्टिं खालामगासिनो आरोना जोंनिया बिमाया एसे मोजां जाखांबाय आरोना दिनै चेकआप लाबोदों आरो नों फैबाय बिराद मोजां मोनो बिमाखै हेल्प खालामा नामा नोङो बाम्बुलाया आं फैला फैनांगोन सुक्रुबार खालि फैबावनांगोन Oh my god बिदिनोखा मा खबर गोथाव जादों जायाखै बेदरा दे जाना ला मोजां मोजांनो उदै गिदिर जासि जाना ला नांबावगोन नामा बिदिनोखा लाबावदो एसे गाइसमोन जोङो ओमफ्राय दायो थांसै आरोना गारि गाखोनोसै हनै गारिया जोंना गाखोबाय गारियाव दायो नै फैबाय आरोना गारि सिङाव गाखोबाय इउटुबार गोजा मानसिफ्रा खामब्रें खुमब्रेंबाबो खिथिक लाबाय थादों आंबा मोखांखौ मालायसो दाबिलाय दाना दाबारि मोना मोनजाथ'वाखै दाबारि नङा जोङो सांसारि बाजै हटेलाव हाबदों आरोना टलगेट खाथियाव आरोना गाइसमोन नाय जि डेन्जार मालाबा लोगोफोरा हाबफैनोबा बेहाय जि मोजां नांखायो आरोना गाइसमोन जि दामिखा नै बाम्बुलाया जासिगोन बेहायनो गाइसमोन जों दायो जानोसै आरो बेहाय
लोगोफोर दायो जों न' सफैबाय नै बिमाया जोंना नै हाया थाबायबोगासिनो आरोना नै न' सफैबाय जोङो हनै न'आ जोंना